बुंबोबाय आंनि खोथा बुंनाय साननाय हनाय जेबो सोलायाखै दा बे हिसाबै आङो गोलाव सम बुंनो सानाखै दिनै बेवहाय मुंख्लं नखरनिफ्रायबो बरायदों आङो गिबियावनो जोंनि मुंख्लं जेसेबां दङ गासैनिबो सोरगोआरि जिउ सोलेरनि अराय आरो गोजोननि थाखाय आरज गाबग्रोबाय आरो जिखिनि मुंख्लं नखरफोर बे ओनसोलाव दङ बिथांमोननि नखरनिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दा गिबियावनो मानगोनां रायजोफोर थांनाय गोलाव सम बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो जौगानायनि थाखाय जायफ्रा सेक्रिफाइस खालामबोबाय जायफ्रा जिउ बावलांबाय जायफ्रा थै होबाय गावबा गावनि बेसेन गोसा जिउआव बांसिन समखौनो हारिनि थाखाय बावसोमबाय बे साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थाखाय खाथियाव आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ आङो बे समाव बावहरग्रोबाय आङो लोगोसे गोरबोनिफ्राय साबायखर बावो नोंथांमोनखौ जे थांनाय जोंनि नैबे थामथि जि खोलोबनि जि 10 बोसोरनि सोमावसारनाय बेवहाय नोंथांमोनाबो गावबा गावनि फैसा गारनानै राजा लामा रेल लामा गोबां जायगाफ्राव थांनानै दिल्ली दिसपुर जेरावबो क'क्राझार सोमावसारनायाव बाहागो लानानै सोमावसारनायखौ जाफुंसार होबाय बिनि थाखायबो आङो साबायखर बावबाय लोगोसे गोलाव सम सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि BLTनि NDPनि जेसेबां सोमावसारनाय जाबोबाय बे गासैयावबो नोंथांमोना जे दुखु जारला सहायनानै ओंखाम जाहोबाय पुलिस मिलिटारिजों बा गाज्रि आखल देखायजाबाय बे गासैखौबो सहायनानै फैनायनि थाखाय आं नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय दा मानगोनां रायजोफोर थांनाय 27 जानुवारियाव जोङो थामथि बर' गोरोबथाखौ मोननो हादों जायनि गेजेरजों BTR होननाय मोनसे गोदान बिमुंजों जोंनि ओनसोला दाजाबाय आरो बिनि सिमाया खोलाहा सानजाहा जेथिंबो अरनायनि मोनसे खाबुखौ जोङो मोननो हाबाय जोंनि गोदोनि सोमावसारग्राफ्रा बुंदोंमोन मोनसे समाव जोङो सोनाब संकसनिफ्राय सानजाहा जोङो जेसेबां हायो सिमाखौ जोङो नारनांगौ आरो बेखौनो थांखिखौ सिगाङाव दोननानै जोंनि जोहोलावफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा गिनाय गैयाजासे मेंनाय गैयाजासे गोलाव सम जुजिबोनानै दिनै मोनसेनि उनाव मोनसे गोरोबथा खालामनो हाबाय आरो बे नैबे थामथि गोरोबथायाव जोङो गासैखौबो लानानै जोङो मोनसे गोख्रों गोरोबथा जोङो खालामनो हादों जायनि गेजेरजों NDPनि गोबाव समनि 33 बोसोरनि सोमावसारनाया मोनसे फोजोबथायाव मोनसे फिनिशिंआव फैदों आरो जारिमिनारि सोमावसारनाया गोरोबथानि गेजेरजों अराय सम जारिमिनाव लिरनाय थालांसिगोन बे खोथाया रोखा जाबाय गोबाङानो बे गोरोबथाखौ जाजानो लुबैयाखैमोन बिसेस भाबे BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म आरो माखासे दैदेनगिरिफ्रा बे गोरोबथाखौ जाजानो लुबैयाखैमोन BPFजों लोगो जानानै नैबे समस्थियाव बिजाथि जाफैनाय NDPनिफ्राय गावस्रालांनाय मानगोनां बिथां धीरेन बर'आबो गोरोबथाखौ जाजानोखौ लुबैयाखैमोन जोबथा समाव बिथाङाबो उल्थां फाल्थां खोथा बुंनो हमबायमोन नाथाय अबंलावरिनि अननायाव बर' हारिनि बोर सारस्रिनायजों बयनिबो लुबैनाय हास्थायनायजों दिनै बे गोरोबथाया जानानै थांबाय आरो बे गोरोबथायाव गिबि खेबनि थाखाय सा सानजा भारतआव कुनु मोनसे रायजोआव गैयै जोङो दिनै गंथाम इउनिभार्सिटि मोननो हादों गंसे नेशनेल लेभेलनि इन्जिनियारिं कलेज मोननो हादों गंनै मेडिकेल कलेज मोननो हाबाय रेल डाब्बा बानायनाय इन्डास्ट्रिखौ जों मोननो हाबाय दिल्लीनिफ्राय थोंजोङै रां अनसुंथाइ फैनायनि लामाखौ जोङो मोननो हाबाय डिपुटि कमिशनारा जाय होम डिपार्टमेन्टनि होननानै जोंनो होआखैमोन दिनै डिपुटि कमिशनारखौ जोङो बाहायनायनि खाबु मोनबाय SP फोरखौ लाबोनाय ट्रेन्सफार खालामनायनि गोहोखौ मोनबाय आरो बेजों लोगोसे जोंनि जेसेबां भेन्सार स्कुल बेसेबा गोबावनिफ्राय जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दङमोन खेबसेयावनो गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खाबुखौ जोङो मोननो हाबाय दा बे गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि बाथौसालि खेराइसालिफोरखौबो मुलुगनां थाखोआव जौगाहोनो थाखाय जोङो मोनसे खाबु लानो हाबाय आरो बेखौनो जोङो सिमां नुदोंमोन बड'फायाबो बेखौनो सिमां नुदोंमोन बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि बानायनांगौ मोनसे गेदेमा हारि महरै गायसननांगौ बेखौनो सिमां नुदोंमोन आरो दिनै बियो मोगथाङाव महर मोननायनि फारसे फैबाय दा बेखौनो लानानै सोरबा सोरबा दैदेनगिरिया बुंदों बे गोरोबथायाव जेबो गैया बे गोरोबथाजों जेबो जानाय नङा गंथाम गाहाम इउनिभार्सिटि लुजानानै जोंनि हारिफ्रा गोजौ सोलोंथाइ लानो हायोबा जोंनि फरायसाफ्रा बे मानो ओरैनो थांनो गाबोनो भारत सरकारनिफ्राय थोंजोङै रां अनसुंथाइ मोननानै जोंनि गामिनि लामा दालां जाम्फै हा खुरखानाय बायदिसिना थानसालिफोरखौ लुजोबनो हायोबा
गोरिब गुन्द्राफोरखौ राङारि मदद होनो हायोब्ला जोंनि मुंख्लं नखरफोरखौ जोङो नायनो हायोब्ला जोंनि गासिबो थेला आला रिक्सा आला हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ जों बयबो अननो हायोब्ला बे गोरोबथाया मानो मोजां जाया जानो जोंथ' बेखौनो लुबैदों जोङो अख्रांखौ दिनै बड'लेण्डआव लाबोनो लुबैयाखै जोङो हाथरखिखौ बड'लेण्डआव लाबोनो लुबैयाखै बे हादामाव बे हायाव थांनानै थानाय साफ्रोमबो जोंनि माहारिनि सोद्रोमाफ्रा गोख्रों जाथों जौगाथों रोंखा राखा जाथों गावनि आथिङाव गसंनो हानाय जाथों बेजों लोगोसे जोंनि राव थुनलाइ हारिमुवा अरायसम मुलुगाव थांनानै थाथों होननानैनो दिनै जोङो बे गोरोबथाखौ खालामदों बे गोरोबथानि गेजेरजों आसामनि बाहेरा जायगायाव थाबोनाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय बे बर' फिसाफ्राबो मोनसे काउन्सिल मोननो हाबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फ्राबो जेरैखि जाया एसटि मोननांगौ बे खोथाया आरो रोखासिन जाबावबाय दा बे गासैखौबो लानानै जोबोद मोनसे मोजां गोरोबथा जादों दिनै बे गोरोबथानि गेजेरजोंनो बिमाफ्रा गावनि फिसाखौ मोनफिनबाय सोरबा बिदा फंबाय बिब' बिनानाव जोबोद सिन्तायाव दङमोन हाग्रायाव थानानै आंनि फिसा हौवाया गाबोन गावथारजागोन समफोर माने गोथै सहआसो सफैगोन नाथाय बे गोरोबथानि गेजेरजों रावबो गावथारजानांला रावबो दाउ अमा बायदि रावजोंबो गाज्रि खास्रि बिस्रि बुथारजानाय गावथारजानायनि थासारिया गैला दिनै बियो नैबे गोरोबथानि गेजेरजोंनो जोब्बाय गासैबो दिनै न'आव फैनो हानाय जाबाय नोंथांमोना नुदों मानास हाग्रायाव आर्मिया थांनानै दाउ अमा बायदि गावथार लायोमोन नाथाय बे सेंग्राफ्रा दिनै गावनि न'आव गावनि बिमा बिफाजों थाफैनो हानाय जाबाय बे गोरोबथाया बोरै मोजां गोरोबथाया जाया जानो बेयो मोजां गोरोबथा जादों रायजोफोर दा खोथाया जाहैबाय बे गोरोबथाखौ मोगथां महर होनो थाखाय बर'नि गासैबो आफादफोर गौथुमफोर ज' जानानै जों खामानि मावनांगोन बर' हारिया गेना गोरोन्थि माने गोनां मोनसे समाज दानो नागिराखै गोग्गो समाज दानो नागिरदों जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गैयैखाय अनलायनाय गैयैखाय थांनाय 30 बोसोराव जोंहा हारिया गोबां खहा जाबोबाय दिनै बेफोरखौ जोङो नागारनानै मोनसे गोग्गो समाज दानायनि फारसे जों दावगालांनांगौ भारत सरकारा जोंनो गोबां अनसुंथाइ हरो आसाम सरकारा जोंनो गोबां स्किमफोर हरो नाथाय जोंनि गावनि थाखानाय सरकारा बिटिसि बिपिएफ सरकारा नांगौ बायदि आसनिफोरखौ प्रजेक्टफोरखौ लानो हायैनि थाखाय जोंनि आइ आफा रायजो राजाया दिनै जौगायाखै बे 27 बोसोराव मालाया जोंखौ दाय होबाय जे गावसिनि हारिनिखौल' मावनानै लाबाय होननानै नाथाय जोंनि हारिया मा लाब मोनखो बेखौ नोंथांमोना बयबो नुबाय साख्रि बाख्रि जि ओंखारदों बिपिएफनि न'खरनि साफा सानैया मोनबाय थिका थुकुलि बिजनेस जि बिपिएफनि न'खरनि साफा सानैया मोनबाय हाजार हाजार आइ आफा रायजो राजाया जेबो मोनाखिसै आरो बेराफारसेथिं दुखुनांथावा बेसो जाबाय गोरिब गुन्द्रानो थाखाय पिएमवाइनि न' गंसे गंसे लुना हरनो होदों बे न'नि फैसाखौबो जाबाय जब कार्डनि फैसाखौबो जाबाय गोरिब गुन्द्रा गामियाव खामानि मावनो मानसिफ्रा खाबु गैया माइ गायखाङोबा ओंखाम जानो थाखाय गुजरात हारियानायाव गुवाहाटी शिलंआव हाजिरा मावहैनांगौ बै मानसिफोरनि थाखाय जब कार्ड होदोंमोन बे जब कार्डखौबो लांनानै बिपिएफनि मानसिफ्रा चेयारमेन मेम्बारफ्रा गावनि पकेटाव लाहैजोब्बाय दिनै जि गरसे गरनै थाखा फैदों बेखौ बिथांमोनासो मन'दों बे गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानो होआखिसै दा नंखायनो दिनै आंहाबो गोसो गैयामोनब्लाबो राजखान्थियाव फैनांगौ जाबाय आरो मोनसेल' थांखि लानानै फैदों जेरै 20 बोसोर हारिनि थाखाय सोमावसारबाय फैगौ 5 बोसोराव जेरैखि जाया गभर्नमेन्टनि माखासे अनसुंथाइफोरखौ लाबोनानै जि प्रजेक्ट स्किमफोरखौ भारत सरकारनि आसाम सरकारनि लाबोनानै गामिफोरखौ जोंखोल माखोल खालामनांगौ गोरिब गुन्द्रा लेखा फरायनो गारनाय गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनसे खामानि मावनो हानाय खाबु खालामनानै होनांगौ गासैबो रायजो राजाफोरनि जेंनाखौ 5 बोसोराव सुस्रांनो हायोबा बेनो जोंनिख्रुइ बयनिख्रुइ गोजोन आरो शान्तिनि खामानि जागोन आरो बेखौनो मावनो फैदों दिनै आबादारिफ्रा जोबोद खस्थ' खालामो नाथाय खेबसेल' आबाद मावनो खाबु मोनो मोजां खाबु मोनोबा जोंनि आबादारिफ्राबो खेबथाम गाहाम खामानि मावनो हागोन माइ बायदिसिना आबाद मावनो हागोन खेबसे मावनायखौ गाव जागोन खेबनै मावनायखौ फाननानै रां खामायनानै न' बां लुनो हागोन गथ'फोरखौ लेखा फोरोंनो हागोन दिनैबो गोबां बर' मानसिफोर दङ जायफोरनिखि गावनि देहायाव बेराम जायोब्ला मुलि बायना जानो फैसा गैया हाजार हाजार मानसिफ्रा फन हरो ओरैबायदि जाबाय उदैयाव पाथर जादों उमुक जादों नायजानो फैसा गैया किडनी फेल जादों लोमजादों साजादों हाजार हाजार लाख গতিকে আৰু আপোনালোকৰ নিজৰ ঘৰৰ এজন কেণ্ডিডেট গতিকে মই কৈছো আপোনালোকে হিল দল ভাঙি ওলাই আহি প্ৰমোদ বড়োচাৰক জয়যুক্ত কৰি দিয়ক আৰু নিজৰ সমষ্টিৰ সন্মান বাঢ়াই লওক আজি
সকলোৱে ফল' কৰিব আপোনালোকে কোনোবাই যদি কেতিয়াবা কোকৰাঝাৰত যায় কোনো जोंहा राहा लामा गैया एक नाम्बाराव करापसनखौ बन्द खालामनांगोन सारा भारतआनो मिथिबाय बर'फोरा करापसन खालामामोन जोबोद नोरोम आखुनि जोंनि माहारिनि सोद्रोमाफ्रा गोख्रों जाथों जौगाथों रोंखा राखा जाथों गावनि आथिङाव गसंनो हानाय जाथों बेजों लोगोसे जोंनि राव थुनलाइ हारिमुवा अरायसम मुलुगाव थांनानै थाथों होननानैनो दिनै जोङो बे गोरोबथाखौ खालामदों बे गोरोबथानि गेजेरजों आसामनि बाहेरा जायगायाव थाबोनाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय बे बर' फिसाफ्राबो मोनसे काउन्सिल दा ओंखायनो बिथांमोना जायफोर गोरिब गुन्द्रा आइ आफानि रायजो राजानि थाखा फैसाफोरखौ जाबाय न'नि जब कार्डनि बृद्ध पेन्सननि बायदिसिनानि बे मानसिफोरखौ साजा होनांगोन जेल जाहोनांगोन अब्लासो मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ बुंगोन जे बर' हारियाव मोजां मानसिबो दङ इनायफोरखौ मोजां मोनै गाज्रि खामानिखौ मोजां मोनै गोबां मानसि दङ बर' हारियावबो अब्लासो जोंखौ बयबो मान होगोन अनफिनगोन दा ओंखायनो रायजोफोर नैबे समाव आङो बेखौनो हास्थायदों जे इउपिपिएलनि सरकार फैनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो भिसिडिसि अफिसाव जोङो गंब्रै गंबा ट्रेक्टर लाबोगोन माइ हानाय मेसिन लाबोगोन जाहाथे जोंनि आबादारिफ्रा मोजाङै गोरलैयै आबादफोरखौ मावनो हायो मोनफ्रोमबो भिसिडिसि अफिसाव ट्रेनिं होनायनि बेबस्थाखौ खालामगोन स्किल ट्रेनिं जाहाथे बेवहाय माखासे जि माने स्किल बायदिसिना आदब खायदाफोरखौ सोलोंनानै जोंनि मानसिफ्रा जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हायो बे राहा लामाफोरखौ खालामनो हायो जोङो नुदों थांनाय 17 बोसोराव गोबां दाउ अमा फिसिनायनि लन होनानै जोंनि मानसिफोरनो मैगं थाइगं गायनायनि लन होनानै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो थाखा फैसा होनानै जथेस्थ जौगानायनि हाबा मावनो हासिगौमोन भारत सरकारा बुंदों मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखा होनांगौ 75,000 थाखा होनांगौ बिपिएफआ फैनानै इलेक्सनबाल' 1,500 जासियो सेल्फ हेल्प ग्रुपनो जेबो फैसा होआ नङाबा दिनै आइजोफ्राबो जौगासिगौमोन हौवाफ्रा जेरै खस्थ' खालामनानै रां खामायनानै न' बां जानाय लोंनायनि बेबस्था खालामदों आइजोफ्राबो दिनै जुदि बायदिसिना ट्रेनिं मोनोबा दानाय लुनाय जि दानाय पुतला बानायनाय आसार बानायनाय बायदिसिना दाउदै बरननाय दाउ फिसिनाय बायदिसिना लाबोनानै स्किम लानानै दिनै रांखान्थियाव जौगानो हायो अब्लासो न'खर संसारा जौगागोन दा बेफोर खामानिखौ मावाखिसै बिपिएफआ नंखायनो रायजोफोर जोङो गासैखौबो साननानै जोंहा दिनै थानसालि लुनांगौ समाजा गासैबो बिथिंनिफ्राय जौगानांगौ बे गासैखौबो नोजोर होनानै एबार बिपिएफखौ बिदाय होनानै बे सोबख'ग्रा थगायग्रा नासयग्रा जौ जुवानि सरकार खुंग्रा मानसिफोरखौ बिदाय होनानै मोनसे मोजां सरकार लाबोनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोब